निफ्राय मोनसे गोनांथार जे दहायसो जानानै थांनाय नेशनेल टेस्टिं एजेन्सिजों बानजायजानाय जे UGC नेट एग्जाम बियो दिनै क'क्राझार जिल्लानि सिङाव गिबि खेबनि थाखाय CIT क'क्राझाराव मोनसे सेन्टार हिसाबै सायख'जानानै खुंजादोंमोन। दायो बेहाय जे माखासे केन्डिडेटफोरा जे बेयाव आनजादाव जिरायनो थाखाय खाबु मोनाखै। दा बेहाय जों दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै क'क्राझार जिल्लाया दहाय फुङावहाय जोङो बेबायदि जेंना जेंसिखौ मिथिनाय लोगो लोगो जोङो थांनानै खबर लाहैनाय जादोंमोन। दा बेहाय थारैनो जे केन्डिडेट नेट एग्जाम लिरगिरि केन्डिडेट बिथांमोना बिजाथिफोरा थारैनो बिथांमोना माखासेया लिरनो मोनमाराखै। जों बेखौ नुनानै खोब दुखु मोनदों। बेहाय जों मिथिनायाव जे CIT क'क्राझाराव जे माने गासै 259 केन्डिडेटआ बे CIT क'क्राझारावहाय नेट जे आनजादखौ होनायनि थाखाय बेहाय सेन्टार हिसाबै खाबु मोनदोंमोन। नाथाय बेयाव CIT क'क्राझाराव जे गासै 150 150 केन्डिडेटआल' बेहाय माने आनजादखौ लिरनो हायो होननानै CIT नि जे मानगोनां रेजिस्ट्रार बिथां चैतालि ब्रह्म बिथाङा मिडियानि गेजेरजों बिथाङा बुंबाय थादों। नाथाय जुदि गमामायैनो बेहाय थारैनो 150 केन्डिडेटल' बेहाय जुदि केन्डिडेटआ बेहाय एग्जामनि थाखाय लिरनायनि खाबु मोनोब्ला, नाथाय बेहाय नेशनेल टेस्टिं एजेन्सिया माबोरै 259 केन्डिडेटखौ बिथांमोननि जे CIT क'क्राझाराव माबोरैहाय माने लिरनायनि थाखाय बिथांमोननो एडमिट होनो हाखो, जोंनाव बे बेसेबा गिदिर मोनसे सोंथि जानानै फैदों। दा गमामायैनो CIT क'क्राझारनिफ्राय जुदि मानगोनां रेजिस्ट्रार मेडाम चैतालि ब्रह्मआ 150 जे माने केन्डिडेटआ बेहाय आनजादाव जिरायनो थाखाय खाबु मोनो होननानै बिथाङा जुदि नेशनेल टेस्टिं एजेन्सिनो बेबायदि मोनसे नट्स हरमारदोंब्ला बिथाङा माने बे नट्सखौ दिन्थिनानै हो, अब्लानो माने केन्डिडेटजों लोगोसे जोंनि माखासे एग्जाम लिरगिरि बिथांमोना गासिबो मिन्थिनो मोनगोन आरो जोंबो थारैनो नंमारगौ 150 केन्डिडेट्सआ बेहाय माने एग्जामनि थाखाय जिरायनायनि खाबुखौ मोनो होननानै जों बे मोनसे मोर क्लियार जागोन। दा बिनि उनावहाय जुदि जोंनि माने केन्डिडेटफोरा बेबायदि मोगा मोगि जानानै जुदि बेबायदि 150 केन्डिडेटआल' फार्स्ट शिफ्टनि थाखाय लिरनो मोनबाय आरो उनावहाय बेबायदि मोनसे दावराव दावसि सृष्टि जानानै उनाव जे माने सेकेन्ड शिफ्ट आरोबाव मोनसे बे फार्स्ट शिफ्ट होग्रा आनजाद होगिरि केन्डिडेट बिथांमोना होबावनो मोनसिगोन होननानै बिथाङा बारबेलि बुंबाय थादोंमोन। नाथाय बिनि उनाव माने मोनसे नेशनेल टेस्टिं एजेन्सिनिफ्राय मोनसे नटिफिकेसन ओंखारनायनि गेजेरजों माने फिन मोनसे जायफोरनाखि फुंनि शिफ्टआव जे आनजादखौ होनो मोनाखै बिथांमोना सेकेन्ड शिफ्टआव होनायनि थाखाय खाबुखौ मोनसिगोन होननानै बेबायदि नटिफिकेसना ओंखारदोंमोन। नाथाय जों माने क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौनो बुंदों जे माने CIT क'क्राझारनिफ्राय जुदि बिथांमोना बेबायदि मोनसे माने केपासिटि जायनाखि 150ल' केपासिटिमोन बेखौ जुदि नेशनेल टेस्टिं एजेन्सिनि बिथांमोना थारैनो डिमान्डखौ हरमारदोंमोनब्ला बेखौ बिथाङा दिन्थिनांगौ आरो बेबायदि इयुनावहाय जाहाथे माने फिउचाराव जुदि बेबायदि मोनसे जोंनि ओनसोलाव बेबायदि माने मोनसे सेन्टार आनजादनि थाखाय बेसेबा गिदिर मोनसे आनजादनि थाखाय सेन्टार जुदि लाबोबावोब्ला बिथांमोना जाहाथे उन समाव बेखौ नायबिजिरनानै मोनसे डिमान्डखौ खालामो। मानोना बे बेसेबा गिदिर मोनसे आनजादनि सायाव सासे जायनाखि फरायसा केन्डिडेटआ मोनसे फिउचारा डिपेन्ड खालामो। बेहाय जुदि माने आनजादखौ जुदि मोजाङै होनो हायाब्ला बे सासे केन्डिडेटनि फिउचारा माने मोनसे स्पइल जागोन। गतिके मेडाम बिथाङा बेखौ क्लियार खालामनांगौ। थारैनो जुदि बिथाङा 150 डिमान्डखौ हरमारदोंब्ला बेखौ क्लियार खालामनांगौ। नङाब्ला जोंनि जायफोरनाखि स्टुडेन्ट, जोंनि ओनसोलनि जायफोरनाखि स्टुडेन्ट बिथांमोनजों बेबायदि माने खेला गेलेनो नाङा। मानोना सासे केन्डिडेटआ जुदि बेबायदि एग्जाम होनाय टाइमावसो जुदि गावनि जे सेन्टार बे सेन्टारखौ मोनथिसेयाव फैनानै जुदि लिरनो मोनाब्ला बियो एग्जामखौ जि टाइमावनो लिरनो मोना मानो बियो जायनाखि एग्जाम लिरनो मोनदोंब्लाबो बिथांमोनाबो सेटिसफाइ जानाय नङा आरो जाय माने केन्डिडेटआ लिरनो मोनालासिनो उन समावहाय लिरदोंबाबो बिथांमोनाबो माने गावनि आनजाद लिरनायनि सायाव मालाबाबो सेटिसफाइ जानाय नङा। गतिके जे CIT नि जे मानगोनां रेजिस्ट्रार बिथां चैतालि ब्रह्मआ बेबायदि माने जोंनि केन्डिडेट बिथांमोनजों जोंनि स्टुडेन्टफोरजों माने बेबायदि खेला गेलेनाय हाबाखौ मावनो नाङा। बेनिफ्राय इयुनावहाय मोनसे माने बेबायदि थासारिखौ जाहाथे खालामा। आरो जोबनायाव आं बेखौनो बुंबावगोन जे क'क्राझार जिल्लानि जानानै जे बिथाङा जे माने बेबायदि केन्डिडेटफोरजों बेबायदि माने दावराव दावसि जालायनाय बेबायदि थासारिखौ लाबोनो नाङामोन।
बे इस्युआ नेशनेल टेस्टिं एजेन्सि आरो CIT क'क्राझारनि माने गेजेरावहाय जानांगौमोन, नाथाय बेबायदि केन्डिडेटनि गेजेराव जानो नाङामोन। दा बेखिनि बाथ्राखौनो बुंनाय जाबाय। गोजोन्थों। जों बेखौनो बुङो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै CIT क'क्राझारनि मानगोनां रेजिस्ट्रार सैथालि ब्रह्म बिथाङा जुदि थारैनो बे CIT क'क्राझाराव 150 केन्डिडेटसाल' जुदि जिरायनो मोनोमोनब्ला बिथाङा सिगाङावनो हरखानांगौमोन, आरो सिगाङावनो जुदि बिथाङा हरमारदोंब्ला बेखौ जोंनो देखायनांगोन। मानोना बेवहाय जुदि 150 केन्डिडेटसा जुदि बेहाय एग्जाम लिरनायनि थाखाय एडमिट मोनफैयोब्ला बे CIT हरोमोनब्लासो बिथांमोना हरगोन। बाहाय जुदि दिनै 259 केन्डिडेटसा बेहाय आनजाद लिरनो थाखाय सेन्टाराव फैबाय बलेथ' माने CIT क'क्राझारानो निस्सय बेखौ हरदोंमोन। बेनिखायनो बे नेशनेल टेस्टिं एजेन्सिया जायफोरनाखि बिजाथि बिथांमोनखौ बेहाय माने आनजाद लिरनो थाखाय बिथांमोननो मोनसे एडमिट इस्यु खालामदों। दा ओंखायनो जोंनि बुंनाया बेनो जे माने CIT क'क्राझारनि मानगोनां रेजिस्ट्रार बिथां सैथालि ब्रह्मआ इयुनावहाय जुदि जायफोरनाखि दा केन्डिडेटआ आनजादखौ लिरबाय, लिरनायनि उनाव जुदि मोनसे फिथाइया एबसेन्ट बा रिजाल्टआ माबा मोनसे खारनाव गाज्रि जायोब्ला बिथाङा रेसपन्सिबिलिटिखौ लानांगोन।